खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी चिपकाय गोजौसिन प्रसेन कुमार ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादों। मानगोनां सुनिलाल नार्जारी बिथांनि मुङाव टिपकाय हायर सेकेन्डारि स्कुलाव मोनसे स्पेस लेब दिनै बेखेवनाय जादों। सारा बिटिआर आव जोङो गं 10 स्पेस लेब माने फरायसाफोरनि थाखाय बेखेवनो थाखाय थिक खालामनाय जादोंमोन। दिनै थामथि कासिकट्रायाव सिन बसुमतारीनि मुङाव आरो ग्राहामपुराव मिथियास टुडुनि मुङाव आरो दिनै बेवहाय माने एनादार मोनसे जोङो स्पेस लेब टिपकाय हायर सेकेन्डारियाव बेखेवदों। बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा अख्राङाव जोङो सेटेलाइटखौ बोरैहाय बिरहोयो, अख्राङाव फ्लाइटआ बोरैहाय बिरो आरो गुबुन गुबुन जि सलार सिस्टेमखौ जों बोरैहाय स्टाडि खालामो बेखौ प्रेक्टिकेलि नायनो थाखाय माखासे मेसिन्सफोरखौ बेवहाय लाबोनाय जादों आरो बेजों जोंनि फरायसाफोरनि जि कनफिडेन्स बियो बारायगोन आरो बिसोरो साइन्स साबजेक्टखौ जेला फरायो गोबां जिनिसखौ फरायनो मोनो नाथाय बिथांमोना प्रेक्टिकेलि नुवा। दा नंखायनो बेवहाय बेखौ इनस्टल खालामनाय जादों। भूमिका स्पेस सेन्टार आरो लोगोसे इन्स्टिटिउसन आरो बिटिआर गभर्नमेन्टजों जयै बेखौ खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव आङो मिजिंथिगोन जे बेबायदि गोबां साइन्स आरो टेक्न'लजिनि डेभेलप बेनि माखासे इन्स्टिटिउसन जोङो लाबोबावनो हागोन आरो दिनैनि समाव बे जि स्पेस लेब बेवहाय बेखेवबाय बेवहाय टिपकाय हायर सेकेन्डारिनि फरायसा फरायसुलिल' नङा गुबुन गुबुन जायगानि खाथि खालानि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलनि फरायसाफ्राबो सेटारडे आरो सानडे सनिबार आरो देवबाराव फैनानै बे स्पेस लेबाव हाबफैनो हागोन। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।